फ्रेन्ड्स गिबियावनो ब्रह्म जब इनफो चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान साख्रिनि खौरां लानानै फैबाय। बेनो जाहैबाय BTR ग्रेजुवेट टिचार रिक्रुटमेन्ट 2024। अके BTR आव ग्रेजुवेट टिचारनि रिक्रुटमेन्ट ओंखारदों लोगोफोर। टटेल 1472 भेकेन्सि ओंखारदों लोगोफोर। अके दा बे भेकेन्सिनि एलिजिबिलिटि सेलारि एप्लिकेशन प्रसेस गासैखौबो आङो बे भिडिअनि थ्रु सावरायगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय जोङो होमबा भिडिअखौ जागायनो लोगोफोरनियाव दंखायनाय BTR नि ग्रेजुवेट टिचार रिक्रुटमेन्ट टेस्ट जागोन। बेयाव टटेल 1472 भेकेन्सि दङ आरो बे भेकेन्सिया मानि जागोन ग्रेजुवेट टिचार अफ आर्ट्स साइन्स हिन्दी एन्ड संस्कृत। अके बेफोरबायदि मोनब्रै साबजेक्ट मोनब्रै डिपार्टमेन्ट आर्ट्सनिफ्राय ओंखारगोन, साइन्सनिफ्राय ओंखारगोन, हिन्दीनिबो ओंखारगोन आरो संस्कृतनिबो ओंखारगोन लोगोफोर। अके बेयाव भेकेन्सिफोरा टटेल 1472 भेकेन्सि दङ नङा होमबा। बेयाव मानो आर्ट्सनिबो दङ, साइन्सनिबो, हिन्दीनिबो एन्ड संस्कृत। अके आरो बे गासैबो पस्टआ मायाव जागोन BTR आवनो जाजोबगोन लोगोफोर। अके दा BTR आवनो जाजोबगोन आरो बेयाव सेलारि मोननो हागोन लोगोफोर। स्टार्टिं सेलारिया जाहैगोन जोंना 14,000 निफ्राय जागायगोन आरो बेयाव 70,000 सिम जागोन होननानै बुंदों आरो ग्रेड पे मोननो हागोन 8,700 आरोला। अके आरो बेनि जि एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट बेखौ लाखिनाय जादों 2 मार्च 2024। अके दानिया फैगोन ग्रेजुवेट टिचार रिक्रुटमेन्ट 2024 नि जि नटिफिकेसन लोगोफोर नङा होमबा। बे नटिफिकेसन फोसावबाय। दा बेयाव नै जोङो बिनि अभारभिउखौ नायगोन लोगोफोर। नोंथांमोना बिनि जि PDF बेखौबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन। आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होना दोनखागोन। नोंथांमोना बेयाव थांनानै नायनो हागोन आरोना। बेयाव दंखायनै रिक्रुटमेन्ट जोंहा रिक्रुटमेन्ट अर्गेनाइजेसना जाहैबाय जोंना डाइरेक्टर अफ एजुकेसन BTR क'क्राझारनिफ्राय बे जागोन। पस्टनि मुङा जाहैबाय ग्रेजुवेट टिचार। टटेल भेकेन्सि 1472 भेकेन्सि दङ। अके आरो बे जाहैगोन जोंना मानो जब केटेगरिया जागोन आसाम गभमेन्टनि जब लोगोफोर। अके आरो जब टाइपआ जागोन गभर्नमेन्ट आरो पार्मानेन्ट जब लोगोफोर। अके जब लकेसना जाहैबाय जोंना मानो जब लकेसना जोंना बेयाव थानायखिनियानो जागोन। बेयाव दंखायनै जब लकेसन जोंना BTR आव जिमान दङ आरोना। नैयाव दं क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर एन्ड उदालगुरि। बे मोनबा डिस्ट्रिक्टआव बेनि पस्टिङा जागोन लोगोफोर। अके आरो एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटखौ लाखिनाय जादों जोंना मानो 2 मार्च। अके आरो बेनि स्टार्टिं डेटआ जाहैबाय जोंनिया मानो 16 फेब्रुवारि अर्थात मैयानिफ्रायनो बिनि जि एप्लाइनि प्रसेस बे जागायबाय लोगोफोर। अके दा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय बिनि जि अफिसियेल वेबसाइटनि लिंक नैबेखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होना दोनखादो। बेयाव थांनानै नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय। अके दानिया नायगोन जोङो बे BTR ग्रेजुवेट टिचार भेकेन्सि डिटेल्सखौ नायगोन जोङो। दा बेयाव डिटेल्सआथ' मिथिखाबाय 1472 दा भेकेन्सि दङ। दा बेयाव मानो सिलेक्सन प्रसेसा जागोन जोंनिया टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट मोनसे जागोन। अर्थात टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट टटेल 140 मार्क्सनि जागोन। बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन मा साबजेक्ट थागोन। बेयाव दंखायनै टटेल भेकेन्सिखौथ' खोन्थाखाबाय 1472 भेकेन्सि दङ आरो बेयाव फार्स्ट प्रिफारेन्स मोननो हागोन जोंना मानो BTC नि केन्डिडेटफोरा बेयाव फार्स्ट प्रिफारेन्स मोननो हागोन लोगोफोर। अके आउट अफ BTC नियाबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बिथांमोना फार्स्ट प्रिफारेन्सखौ मोननाय नङा। फार्स्ट प्रिफारेन्सखौ मोनगोन सोरो BTR नि केन्डिडेटफोरा बेयाव फार्स्ट प्रिफारेन्सखौ मोननो हागोन लोगोफोर। अके दा नैयाव नायगोन जोंना दानि बुंनाय बायदिनो जोंना मानो डाइरेक्टर अफ एजुकेसन डिपार्टमेन्ट BTR निफ्राय बेयो ओंखारदो भेकेन्सिया। दा नै ग्रेजुवेट टिचार आर्ट्सनि थाखाय बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय एजुकेसनेल क्वालिफिकेसना दङ ग्रेजुवेट नङाबा पोस्ट ग्रेजुवेट खालामनाय जानांगोन उइथ 50%। अके 50% लानानै ग्रेजुवेट नङाबा पोस्ट ग्रेजुवेट खालामबानो जागोन आर्ट्सनि थाखाय आरो लोगोसे BEd नांगोन अब्लानो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। अके नेक्स्ट भेकेन्सि दङ जोंहा मानो ग्रेजुवेट टिचार अफ साइन्सनि थाखाय बेयावबो ग्रेजुवेट नङाबा पोस्ट ग्रेजुवेट खालामगोन उइथ 50% मार्क्स आरो BEd थानांगोन होननानै बुंदों अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। अके नेक्स्ट भेकेन्सिया दंमोन जोंना मानि ग्रेजुवेट टिचार अफ हिन्दीनि थाखाय आरोना। दा बेयाव मा जानांगोन प्रबिन नङाबा रत्न खालामनाय जानांगोन उइथ 50% मार्क्स। अके क्वालिफिकेसन 50% मार्क्स ग्रेजुवेट एन्ड पोस्ट ग्रेजुवेट उइथ 50% मार्क्स। आर्ट्सनिबाबो जागोन दे लोगोफोर। अके आर्ट्सआव
50% मोननाय जाबाबो जागोन आरोना आर्ट्सनिफ्राय हिन्दीयावथ' 50% थायोबा थिगानो दङ नै प्रबिन नङाबा रत्न खालामनाय जानांगोन 50% मार्कस लानानै अके नङाबाथाय जोंनिया मा होनना बुंदो इयाव पोस्ट ग्रेजुवेट डिग्रि इन आर्ट्स 50% मार्कस थाबाबो जागोन होननानै बुंदो अके अब्लाबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदो नङाबाथाय नैयाव दंबावो मोनसे अर होननानै बुंखादो जोंना अराव नोङो BA with 50% मार्कस खिन्थु मा थानांगोन डिग्रियाव हिन्दी साबजेक्ट गांसे थानांगोन जेराव थारमाने 50% मार्कस मोननाय जानांगोन अके अर्थात 50% मार्कस अर पोस्ट ग्रेजुवेट इन आर्ट्स 50% मार्कस हिन्दी साबजेक्टआव माने 50% लानानै पोस्ट ग्रेजुवेट खालामनायबाबो जागोन नङाबा BA खालामनायबाबो जागोन होननानै बुंदों लोगोसे BT आरो BEd BT नङाबा BEdनि माने डिग्रिनि मा थानांगोन सार्टिफिकेट थानांगोन अब्लानिया बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों नेक्स्ट भेकेन्सि दङ संस्कृतनि थाखाय अके संस्कृतनि भेकेन्सि बेयावबो संस्कृत साबजेक्टआव 50% मोननाय जानांगोन डिग्रियाव अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों अके विथ 50% मार्कस होनना बुंखादो हेभिं डिग्रि क्वालिफिकेसन विथ 50% मार्कस अर पोस्ट ग्रेजुवेट इन आर्ट्स 50% मार्कस अब्लाबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों नेक्स्ट अर दङ बेवहाय अराव मा दैयाव BA with 50% मार्कस हेभिं संस्कृत अके डिग्रियाव संस्कृत साबजेक्ट थानाय लानानै BA खालामनायबाबो जागोन होननानै बुंदों अके 50% मार्कस मोननांगोन होननानै बुंदों नङाबा पोस्ट ग्रेजुवेट खालामनाय 50% मार्कस थाबाबो जागोन होननानै बुंदों लोगोसे मा नांगोन BT नङाबा BEd डिग्रिखौथ' नांखागोन लोगोफोर अके BT नङाबा BEd जायखिजाया मोनसे थाबानो जागोन होननानै बुंदों अके बेखिनि थायोबानो एप्लाइ खालामनो हागोन आरोना दानिया गुबुन गुबुन क्राइटेरियाफोर दंबावो एजखौ नायगोन जोङो लोगोफोर नै एजआ नर्मेलि जोंना बेसे जानांगोन जेनेरेल केन्डिडेटनि थाखाय 18 to 40 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों अके नेक्स्टआव जोंहा गभर्नमेन्ट रुल बायदिहाय खिन्थु कास्ट वाइस जोंना मानो केटेगरि वाइस मा मोनखागोन बेवहाय एज रिलेक्सेसन दंखायो नैयाव दङ नै जोंनिया SC ST आ मा मोननो हागोन 5 year रिलेक्सेसन अर्थात 40+5 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन SC आरो ST केन्डिडेटफोरा OBC MOBC आ 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन एक्स सार्भिसमेना 42 इयार्ससिम PWD केन्डिडेटफोरा मानो 50 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों अके सेलारिखौथ' खोन्थाखाबाय लोगोफोर सेलारियाबो जोबोर मोजां जोंना नै 14,000 to 70,000 जागोन आरो ग्रेड पे मोननो हागोन 8,700 करे अके बेखिनिखौ मोननो हागोन स्टार्टिङाव होमबा जोंनिया 14 आरो 8 प्लास खालामबानो जाबाय जेसे जायो बेखिनिया जागोन अके अर्थात 25 जागोन आरोना स्टार्टिङाव बेनि सेलारिया दानिया नायगोन ग्रेजुवेट टिचार सिलेक्सन प्रसिडिउरखौ नायगोन जोङो सिलेक्सन प्रसेसखौ नायगोन नैयाव होखादों बरियासे जोंना मानो भेकेन्सिया दंमोन 1472टा भेकेन्सि नङा होमबा दा बेनि थाखाय मा जागोन होननानै बुंदो टिचार्स एलिजिबिलिटि टेस्ट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट होननानै बुंदो अके टिचार एलिजिबिलिटि टेस्ट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट जागोन होननानै बुंदो अर्थात बेयाव मोनसे मा जागोन सिगांनिया मा जादों जोंनिया मानो टेटल' जाग्रोदोंमोन आरोना बेयाव क्वालिफाइड जानानै थादोंमोन आरो बेयाव क्वालिफाइड जानायनि उनाव पस्टखौ दिहुननाय जादोंमोन पस्ट ब्रेकआप खालामदोंमोन बेयाव एप्लाइ खालामनो होनाय जादोंमोन आरो मा जादोंमोन बेयाव एप्लाइ खालामनानै मेरिट बेसिसाव बेनि सिलेक्सनखौ लाबोनाय जादोंमोन नाथाय एबार बिदि जानाय नङा टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट जागोन होननानै बुंदों लोगोफोर डाइरेक्ट पस्टनि एगेन्स्टआव रिक्रुटमेन्ट टेस्ट लानाय जागोन अके दा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय आरो बेनि अनगायैबो बेखिनियानो जागोन लोगोसे दानि बुंखाबाय जे बेयाव मा खालामनांगोन जोंनिया नैयाव मा डकुमेन्टस बेयाव आपल'ड होनांगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय फार्स्टथारावनो नैयाव दङ नै पासपर्ट साइज कालार बेखौ पासपर्ट आरो सिगनेचार बेखौ होनांगोन आरो मेट्रिकनि मार्कशिट नङाबा एडमिट कार्ड होनांगोन एज प्रुफनि थाखाय हायार सेकेन्डारिनि मार्कशिट काम सार्टिफिकेट होनांगोन बिनि उनाव मार्कशिट डिग्रिनि होनांगोन डिग्रि नोङो मायाव खालामदो आर्ट्सआव खालामदो ना साइन्सआव ना गुबुन गुबुन संस्कृत हिन्दी जेराव खालामदो ना बिनि होनांगोन आरोना नेक्स्टआव दङ जोंनिया नैयाव नै जुदि पोस्ट ग्रेजुवेट खालामदोंबा बेनि मार्कशिट सार्टिफिकेट होबानो जागोन 50% थानाय बेखौ होनांगोन आरोना बेनि उनाव नेक्स्ट डकुमेन्टस होनांगोन एनि आदार डकुमेन्टस जायखिजाया गांसे होबानो जागोन नङाबा 7 नाम्बार पइन्टआव दङ BEd नङाबा BT खालामदोंबा बिनि फार्स्ट इयार एन्ड सेकेन्ड इयारनि सार्टिफिकेट बेखौ आपल'ड होनांगोन होननानै बुंदों 8 नाम्बार पइन्टआव दङ जोंनिया कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड होनांगोन बेनि उनाव 9 नाम्बार पइन्टआव दङ जुदि केन्डिडेटआ PWD केन्डिडेट बा बियो गावनि सार्टिफिकेटखौ होनांगोन गभर्नमेन्ट अथ'रिटिया बेनो इसु खालामनायखौ अके नेक्स्टआव दङ
10 नाम्बार पइन्टआव दङ सिगनेचार स्केन खालामनांगोन बेनि उनाव जुदि एक्स सार्भिसमेन बा बे एक्स सार्भिसमेननि माने सार्टिफिकेट श' खालामनांगोन बेयो एप्लाइ खालामनाय समाव बिनि उनाव लास्ट नाम्बार पइन्टआ दङ 12 नाम्बार पइन्ट बे जादों BTC रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट अके फ्रम दा कनसार्न अथरिटि अके दा बेखौ लाथारनांगोन दै लोगोफोर दा दाखालिबावै LP आरो ME जि BT एप्लाइ खालामनाय समाव BTC रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट लोगोफोर गोबाङानो कनफिउजन जानो हाखौ बहा मोनगोन बहा मोना नङा होमबा दा बेखौ आं क्लियारिफिकेसन होनो नागिरबाय दा बेखौ मोननो हागोन नोंथांमोना सार्कोल अफिसारनिफ्रायबो दिहुननो हागोन नङाबा मानिफ्राय दिहुननो हागोन कर्टआव थांनानै डिस्ट्रिक्ट कर्टआव डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय मानो फार्स्टआवनो नोङो मा जानांगोन बेनिफ्राय दिहुननो हागोन आरो ना डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्रायबो दिहुननो हागोन आरो ना कर्टनिफ्रायबो दिहुननो हागोन नङाबा माने सार्कोल अफिसारनिफ्रायबो दिहुननो हागोन अर्थात सार्कोल अफिसनिफ्रायबो दिहुननो हागोन लोगोफोर अके BTC रेसिडेन्सियेल सार्टिफिकेटखौ आरो ना दा दाखालिबावो सोरबा मा खालामदो जोंना सोरबा गावबुरानि सोरबा PCDCनि बेबायदि होदो दा बे बेसेबां एक्सेप्टेबोल आं बारा क्लियार नङा बेनि सायाव खिन्थु जोंहा गभर्नमेन्ट आंनि बायदिब्ला आरो नङा होमबा आंनि बायदिब्ला थारमाने मानिफ्राय दिहुननाया मोजां सार्कोल अफिसार नङाबाथाय कर्टनिफ्राय दिहुननाया मोजां आरो ना मेजिस्ट्रेटनिफ्रायसो लानांगोन दे उकिलफोरा होनाया बे जाया जोंना नङा होमबा उकिलफोरा होनाया जाया कर्टनिफ्राय बेखौ दिहुननांगोन थारमाने मेजिस्ट्रेटनिखौसो लानांगोन अब्लासो बेयो एक्सेप्टेबोल जागोन अके दा नेक्स्टआव BTR टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट दानि बुंखाबाय जे बेनि मोनसे टेस्ट लानाय जागोन अके टटेल 1472 टा जि भेकेन्सि दङ बेनि आरो बेयो टटेल 140 मार्कनि मा जागोन एग्जाम मोनसे लानाय जागोन आरो बेयो माबे साबजेक्टनिफ्राय फैगोन नायाव दंखायो नै फार्स्ट साबजेक्टआनो जाबाय पेडागजिनिफ्राय 50 मार्क थागोन आसाम एन्ड इट्स पिपलनिफ्राय 50 मार्क्स थागोन जेनेरेल इंलिशनिफ्राय 30 मार्क बेनिफ्राय जेनेरेल स्टाडिज एन्ड कारेन्ट एफेयार्सनिफ्राय 10 मार्क्स वाइडेज लाखिनाय जादों लोगोफोर अके टटेल 140 मार्क्सनि मा जागोन टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट जागोन लोगोफोर अके दा बेयाव जायफ्रा क्वालिफाइड जागोन आरो मा खालामनाय जादों लोगोफोर बेयाव टेस्टआव मा खालामनाय जागोन केन्डिडेटखौ क्वालिफाइड खालामनाय जागोन 1:1 रेशिअ आरो नङा होमबा अर्थात मोनसे पस्टनि एगेन्स्टआव सासेल' बासिनाय जागोन होननानै बुंदों लोगोफोर अके आरो बेनि जि मेरिट लिस्ट बेखौ मोननैसिम दिहुननाय जागोन होननानै बुंदों अके मोननै मेरिट लिस्ट दिहुननाय जागोन बेनो फाइनेल मेरिट लिस्ट जागोन लोगोफोर अके फार्स्टआव मोनसे दिहुनगोन सेकेन्डआव मोनसे दिहुनगोन बेबायदिहाय मोननैसिमल' दिहुननाय जागोन होननानै बुंदों आरो अब्ला बेनो सेकेन्डआनो फाइनेल मेरिट लिस्ट जागोन अके दा 140 मार्कनि गेजेराव बेयाव मोनसे मार्क हमखानानै होनाय गैया जे जोंना टेटआव सिगां दङमोन दे STफोरा माने 55% मोनोबानो टेटआव क्वालिफाइड जायो होननाय दङमोन लोगोफोर नाथाय बेबायदि बे जेबो गैया बेवहाय पस्टआ दा जोंनिया बेसेबां दङ 1000 बेसेबां दङ जोंना 1470 नङा होमबा 72 टा भेकेन्सि दङ दा बे भेकेन्सियाव अके बे भेकेन्सियाव माने पस्टनि एगेन्स्टआव थारमाने सासे केन्डिडेटखौ क्वालिफाइड खालामनाय जागोन बेबो मिडियाम वाइज पस्ट वाइज केटेगरि वाइजआव अके दा बेबायदिहाय सिलेक्सन खालामनाय जागोन आरो बेवहाय जायफोरा क्वालिफाइड जागोन जायहा बुरजा मार्क मोननो हागोन बेनो क्वालिफाइड जागोन बेसे मार्कआ बेयाव थारमाने क्वालिफाइं मार्क बेखौ दा बुंनो हाला जोङो गोजौनिफ्राय बेखौ माने काट अफ लाबोनाय जागोन आरो ना बा बेखिनिखौनो जायफोरा बुरजा ओंखायनो नाजादो सेस्था खालामदो बुरजा मार्क जाय लाखिनो हागोन बेनो क्वालिफाइड जागोन अके आरो पस्ट वाइज बेयाव थागोन लोगोफोर दा आं पस्टनि बाथ्राखौ एसे बुंबोनो थाबोदों जायफोरा बर' मिडियामाव एप्लाइ खालामगोन बिथांमोना मेट्रिकआव एटलिस्ट बर' साबजेक्ट थानांगोन नङाबा बर' साबजेक्ट थानांगोन आरो ना नङाबाथाय बियो बर'नि डिप्ल'मा लानाय जानांगोन अके आरो एसामिसाव जायफोरा खालामगोन एसामिस साबजेक्टआव जायफोरा एसामिसाव एप्लाइ खालामगोन बिथांमोनाबो मेट्रिकआव एटलिस्ट मा थानाय जानांगोन एसामिस साबजेक्ट थानाय जानांगोन आरो ना अब्लानियासो एप्लाइ खालामनो हागोन इंलिसनि थाखायथ' इंलिसआ थाखानांगोन एसे साबजेक्ट हिसाबै अब्लानिया बे एप्लाइ खालामनो हागोन SSLCआव जुदि थायोब्ला आरो ना आरो संस्कृतनि थाखायबो संस्कृत मेट्रिकआव थाथारनांगोन आरो बिदि मा थाहैबाय बेनिफ्राय जिखिनि दंमोन आरो साबजेक्टना बे आर्ट्सनि थाखायबो जोंना बेथ' माबा जाहैबाय जोंना नङा होमबा दा बेबायदि मिडियाम वाइसआव जुदि थाङोबा बर' मिडियामनि थाखाय बर' साबजेक्ट थानांगोन एसामिसनि थाखाय एसामिस मिडियाम संस्कृतनि थाखाय संस्कृत हिन्दीनि थाखाय हिन्दी थानांगोन अके हायार सेकेन्डारि मेट्रिक लेभेलाव आरो ना अर्थात HSLCनि जि एग्जाम लिरगोन बेवहाय
हिन्दी साबजेक्ट संस्कृत नङाबा बड' एन्ड एसामिस गावबा गाव साबजेक्टनि थाखाय बेखिनिया थाथारनांगोन आरोना अब्लानो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन ना अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोसे आरो मोनसे इम्परटेन्स पइन्ट दंबावो बेवहाय जाहैबाय जायफोरा सिगाङो मानो हायार सेकेन्डारि अर्थात डिग्रि एबा हाइ स्कुलनि नङा होमबा हाइ स्कुलनि टेटआव जायफोरा क्वालिफाइड जाना दंमोन बिथांमोना 5 मार्क एक्सट्रा मोननो हागोन जुदि एबार क्वालिफाइड जायोबा हमनानै लाबाय बियो 140आव मा मोननो हाबाय 100 जुदि मोनदोंबा बिनियाव आरोबाव 5 मार्क प्लास जानायनि बाथ्रा लोगोफोर अके 5 मार्क एक्सट्रा मोननो हागोन अर्थात 105 मार्क जागोन बेनिया अके 105 मार्क जागोन आरोना जुदि 100 मोनदोंबा अके 100 जुदि मोनदोंबा बियो जुदि सिगां पास जाखानायबा हाइ स्कुलनि टेटआव बेयाव 5 मार्क्स बेयाव प्लास जागोन लोगोफोर अके अर्थात 105 मार्क्स बेनिया जागोन आरोला ना आरो दा लोगोसे गोदानै माने आसाम गभर्नमेन्टआ गोदान मोनसे माने आयेन लाबोनो नागिरदों बेनो जाहैबाय जायनि न'खराव थारमाने सार्भिस हल्डार गैया थारमाने जायनि न'खराव बिनि बिमा बिफाया बिदा फंबाय बिनानाव ना बिथां जायखिजाया सासेबो जुदि साख्रि मावनाय गैयाबा बिथांनियाव माने 5% माने एक्सट्रा मार्क मोननायनि बाथ्रा बे बर्थमान दा आयेन जाथ'वाखै बेयो आयेन जाहैगोन बेयो एप्लाइ खालामनानै गभर्नमेन्टआ बेखौ आयेनखौ खालामखागोन बेखौ नङा होमबा अलरेडि बेयो इन्ट्रडिउस जाखाबाय आयेन जानानै फैनोल'सो बाखिसै लोगोफोर अके दा बेखौ माने गासैबो माबायाव होनायनि बाथ्रा गभर्नमेन्टआ थारमाने टेटआवबो एडिआरइआवबो बा गुबुन गुबुन आसाम पुलिस जिमान दङ आरोना बे रिक्रुइटमेन्ट टेस्ट जागोन जिमान बे गासैयावबो थारमाने 5% एक्सट्रा होनायनि बाथ्रा अब्लानो नोंथाङा मा मोननो हागोन जुदि जायफोरा हायार सेकेन्डारियाव सिगां बा डिग्रियाव पास जानानै दङमोन ग्रेजुवेट टिचारनि थाखाय ना हाइ स्कुल टेटआव पास जाना दंमोन बिथांमोनाथ' 5 मार्क एक्सट्रा मोनखाबाय दानि बुंनाय बायदिनो 5 मार्क एक्सट्रा गथा मोननो हागोन आरो जुदि 100 मार्क मोनदोंबा 100 मार्क मोनदोंमोनबा बियो थारमाने सिगां पास जाखानायफोरा 5 मार्क गथा मोननो हागोन बेयो अब्ला बेसे जागोन 105 जागोन बेनि अनगायैबो जुदि बियो आरोबाव जुदि न'आव साख्रि मावनाय रावबो गैयाब्ला बिथाङा मानो आरोबाव 5% हिसाबै 100आव 5 मार्क एक्सट्रा मोनबावगोन अर्थात 110 जाहैगोन बेनि मार्कआ लोगोफोर अके जायफोरा न'आव सासेबो सार्भिस हल्डार गैया बिथांमोननि थाखाय बियो माने एक्सट्रा माने 5% मोननायनि बाथ्रा आं खेबसे बुंफिनबावदो जुदि 100 मोनदोंबा हायार सेकेन्डारि एबा माने बे ग्रेजुवेट टिचारनि जि रिक्रुइटमेन्ट जागोन बेवहाय आरोना बे मा मोननो हागोन 100 मोनदोंबा बियो 5% एक्सट्रा मोननो हागोन लोगोफोर अके 5% एक्सट्रा अर्थात 100नि 5%आ बेसे जायो 5आनो जायो अब्ला 105 आरो जुदि सिगांग्रो पास जाखानानै थानायबा ग्रेजुवेट टिचाराव जुदि सिगां पास जादोंबा बे 5 मार्क एक्सट्रा मोनबावगोन अर्थात 110 मार्क जागोन आरोना बेखिनियानो दा बेयाव इम्परटेन्ट डेट्स मोननैसो दे बेखौ नोंथांमोननो खोन्थानि लोगोफोर जोंनि जि बिटिआर ग्रेजुवेट टिचारनि जि रिक्रुइटमेन्ट बेयो एप्लाइनि डेटआ 16 फेब्रुवारि अर्थात मैयानिफ्राय जागायबाय लोगोफोर नोंथांमोनाबो थांनानै नायहैबानो जाबाय बिनि लिंक आं भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होखादो बेयाव थांनानै एप्लाइ खालामहैबानो जाबाय नायहैबानो जाबाय लोगोफोर अके दा ग्रेजुवेट टिचारनि एप्लाइनि लास्ट डेटखौ 2 मार्च लाखिनाय जादों अके आरो बेनि जि डेट बेखौ नटिफाइ खालामथ'वाखै बेनि रिक्रुइटमेन्ट टेट काम रिक्रुइटमेन्ट टेस्टनि जि डेट बेखौ डिक्लेयार खालामथ'वाखै नटिफाइ खालामथ'वाखै दासिम अके जियानो जा 16 फेब्रुवारि अर्थात मैयानिफ्राय जागायबाय आरो बेयो 2 मार्चसिम सोलिगोन लोगोफोर नोंथांमोना बांद्राय लेट खालामनो नाङा मानोना बे रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट कर्टआव थाङोबाथ' दसेनो मोननो हायो सानसेयावनो जागोन लोगोफोर अके बिटिसि रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट दिहुननोबा गावबा गाव डिस्ट्रिक्ट कर्टआव थांनानै मेजिस्ट्रेटनिफ्राय लाबानो जाबाय लोगोफोर अके आरो बेखौ मेजिस्ट्रेटआ थायोबाथ' सानसेयावनो जायो नाथाय सार्कोलनिखौ दिहुननाया एसे प्रब्लेम सार्कोल अफिसारा थायाबा बेयाव थायोबाथ' सानसेयावनो जायो बेबो सार्कोल अफिसार थानांगोन मण्डल थानांगोन एसके थानांगोन अब्ला बिसोर साथाम मा थायोबासो बेनि सार्टिफिकेटखौ दिहुननो हागोन लोगोफोरनाव आरो बेखौ दिहुननो थाखाय मा नांगोन जुदि सार्कोल अफिसार दिहुननो थाङोबा हानि पाट्टा नाम्बार नांगोन अर्थात हानि रिसिप्ट नांगोन बे हानि जि माबा होगोन जोंहा ना हानि कागज नांगोन थारमाने हानि कागज गामब्रानि बेबायदिनो सार्कोल लाना सार्कोल बेलेग बेलेग माबा माबि डकुमेन्ट्सफोर बिबावो आरोना हाया खिन्थु इम्परटेन्ट दै बेयाव हाया इम्परटेन्ट बेखौ नांथारगोन आरोना जुदि सार्कोलाव दिहुनोबा नङा होमबा बेखिनिया इम्परटेन्ट आरोना आरो नों जुदि गामब्रायाव दिहुनोबा सोरबा आरो माबायाव मेजिस्ट्रेटनिफ्राय दिहुनोबा सोरबाथ' मा लायो जोंना
भटार कार्ड नङाबा आधार कार्ड दिन्थिबानो जायो आरोना दिन्थिनानै बेयाव मोनसे मा खालामनांगोन उकिल हमनानै बेनिफ्राय मोनसे कागज दिहुननांगोन आरो बे कागजखौ लानानै मेजिस्ट्रेटनियाव मा खालामनांगोन साइन लानांगोन अब्लानो बियो बिटिसि रेसिडेन्सियेल बेयाव लिरनानै हरखागोन दै उकिलफोरखौ बुंनांगोन आरोना बेयाव लिरनो होखानांगोन बिटिसि रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट डमिसियेल ना बेबायदि बेखौ लिरनो होखानांगोन अब्लासो जागोन नङाबा खिन्थु जानाय नङा बे अके जियानो जा इम्परटेन्ट नैयाव एडभार्टाइजमेन्टनि डिटेल्स डाउनलड खालामना नायनो हागोन एप्लाइनि लिंक बे एक्टिभेट जाखाबाय जोंनिया बेनि उनाव एजुकेसन डिपार्टमेन्ट अफिसियेलनि लिंक नङा होमबा बेनि मोनथामनिबो लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होना दोनखादों बेयाव थांनानै नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय एप्लाइ खालामहैबानो जाबाय नङा होमबा जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना लाइक खालामदो शेयार खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेफोरबायदि जब रिलेटेड भिडिअसफोर मोननो थाखाय आरो जुदि नङा होमबा फेसबुकआव नायदोंबा फल' खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर अके थेंक इउ फर वाचिं